दंमोन? दं। गंगार दोङो। गंगार अबेनि? बेनिबारिनि। ओमफ्राय आरो सोर दंबावो हावलिनि? मिथुन दं। मिथुना अबेनि? मिथुना ओइ सालबारि दुपैनिसो। ओमफ्राय आरो सोर दंबावो? सुक्र दोङो। सुक्र अबेनि? सुक्रआ बेनिबारिनि होनदों। बेनिबारिनि। ओमफ्राय बै आरो सोर दंबावो? मंला दोङो, मंलाया बरबरिनि होनदों। बरबरिनि। ओमफ्राय गबिन्द बरबरिनि होनदों आरो। नों सिनायसिगौ मंगलाखौदो माबाखौदो। दिलिप बर'आ। दिलिप बर'आ गैया। दिलिप बर'आ सोरखौ लांदों? गिबियाखौ मोजां मोनो आरो मुसलपुरनि। ओमफ्राय सोर दंबावो? सोर दंबावो? ओमफ्राय ना। सोर? देम्बे देम्बे दिम्बे दं। अबेनि? हौवाफोरखौ खोन्था। कातालपारानि। दिम्बे अबेनि? कातालपारानि। ओमफ्राय आरो सोर दंबावो? ओमफ्राय निरन मामा। अबेनि नोंसोरा? ना निरन दोङो बरसोमलिनि जोंनि खिजानि। ओमफ्राय? नोंसोर कियानि? ओमफ्राय? कृष्णा मनिया ना ओंखाम ओंख्रि संनायनि बानायग्राया मुसलपुरनिया। हरसेयाव बेसे लायो? हरसेयाव बेसे लायो? 20,000 लायो। 20,000 लायो। ओमफ्राय मायाया? माइयाबो 20,000। अबेनि इयो मायाया? बरमा खालुवानि। बरमा खारुवानि। आदसा, कृष्णा मनिया मुसलपुरनि न? इउटुबारा ना? इउटुबारा।